लोगोफोर कलकातानि बड'लेण्ड गेस्ट हाउस न'आहाय नैनो आरो बेयावनो थादों जोङो लोगोफोर 8th फ्ल'राव दङ जोङो 8th फ्ल'रावहाय बे फुंजानि बेरायनो थांनो नागिरदों माथो मेगन बुनाय नुजोबखो मेगना बुजोब्बाय नामा उन्दुनो ओंखारना नै नोंखौ होनदां एसे मोजां ला बथल बामलायनाय लाखाबाय हेल' लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर दिनै थार्ड डे आरो मैया सेकेन्ड जाबायमोन दिनै थार्ड डे मैया जोङो मोननै नायबाय भिक्ट'रिया मेम'रियेल नायबाय ओमफ्राय जुल'जि नायबाय आरो ओमफ्राय नै दिनै जोङो लैथोआव थांनो नागिरदों लोगोफोर लैथोआव बेरे फुंजानि ओंखारबाय जोङो आं दिनै एक्सट्रा ब्लग होलायनोसैलाय लोगोफोर नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदो दै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लाइक कमेन्ट शेयार खालाम दे नै जोंहा गारि बुकिं खालामगासिनो आरो थांसैलाय लोगोफोर नोंथांमोना एसे खोन्थालांसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफादोलाय नै बड'लेण्ड गेस्ट हाउसाव दङ जों लोगोफोर रेडि जाबाय दिनै माने गथ'फ्रा स्कुलनि इउनिफर्म गानदों आरो ओमफ्राय जोंबो दख'ना गानजोबदों गासिबो नै इउनिफर्मा बेनो जोंना ओमफ्राय जोङो टिचारफोराबो माबा गानजोब्बाय दख'ना गानजोब्बाय दिनै लुकआ एसे बेलेग जागोन आरो कलकातायाव जोङो मा देखायनोसै दिनै बड'लेण्डनि हारिमु देखायनोसै जों न' कलकातायाव जोंहा थांनोसै दिनै बोरैबा खावब्लिबदि नुजोब्बाय मेगन मोदै मैया जि सान्दुं जानांबाय नै दख'ना गानदों दिनै लोगोफोर सिख्लाफ्रा मालाय गुड मर्निं बयनिसिमबो न' गुड मर्निं थांनोसैलाय दिनै नेक्स्ट जार्नि थाबायनो नोंहालाय गुसुआवसो गोबायाना ओंखायनो थार्ड ब्लगाव नुगोन लोगोफोर बेखौ ट्रिपनि नै दा खोन्थालांबाय थानोसै दे लोगोफोर एसे बे पार्लियामेन्टनो कलकातानि फरानना ना मा नारान्ना आसामिस लिरदों नै लोगोफोर जोङो मोनफैबाय ओमफ्राय ओरैबायदि मोजां जायगाखौ नायनानै बिराद मोजां मोनबाय आं लोगोफोर जेबो रुगुं गैया ओरैबायदि फैलाव गुवार जेबो सानस'नो हाया बबेयाव जोबहैदों बेफोरबायदि निजोम जायगायाव हारसिं थानानै माबा माबि साननो बिराद लुबैयो आं लोगोफोर नाथाय बहा मोननो आरो न' जोंनिखै बिदि गैयाना नै लोगोफोर बाखि गथ'फ्रा जोंहा मालाबानो ओंखारनानै गेलेहैबायानो माने बेफोरबायदि नुवाना जोङो दासो नुदों ओंखायनो बिराद खुसि आरो गथ'फ्राबो जोंबो बबाव कुमारघाटा बबाव आसाम बबाव जों जिबायदि रिउ रिउ गोजानाव जोङो फैनानै दंफैयो लोगोफोर इन्जय खालामफैबाय गोजानबाबो फैनानैहाय एसे गेलेनोसै लोगोफोर नोंथांमोननोबो दिन्थिलांनोसै आबो गियाखै दैया बुबैयो गुसुथारनै जा गुसुखा मबाइला गोलैगोन नै बोरैबा सानस्रि थांसै नामा नै मैला थालै दैया सिजोब्बाय नै जा बुरजा फैखादों एबार बेखौनो नायनो लोगोफोर जोङो 4 घन्टा न' 4 घन्टा बास गाखोनानै फैबाय लोगोफोर नै गथ'फ्रा गोबाला खिला जालाजोब्बायनो बेखौनो नायनो नै कलकातानिफ्राय 4 घन्टा लादों आरो लोगोफोर बेखौनो नायनो फैबाय जों
ना फैदों नायालाय ना नङा साम' ला होला साम' नैबे अन्थाइ नङा नैबे सिजाबाय दखानाया नै दैया लोगोफोर गोबावनि सारा हाब्रु नांजोबजासिगोन इयो गोबाब नामालै दैया गोबाब मा लेथ्राथारलै दैया नाथाय दुगैगासिनो मालाय एवनो इनै ओमफ्राय जों ड्रेस लाबाखै नालाय ओंखायनो दुगैयाखै नै ओरै गोबाब मार गोबाबनो दैया बिरादनो लोगोफोर नायदो दिनै जोङो बेखौल' नायगोन आरो लोगोफोर बेयावनो जि गोबाव लादों 4 घन्टा फैनायाव ओमफ्राय दा थांनायावबा 4 घन्टा ना एवनो मोनाखासिगोन आरो लोगोफोर जों 9थायाव ओंखारबोदोंमोन ओमफ्राय 1थायावसो मोनफैदों नै बाहा सावना बोरै जाबोदों माबायदि नुखो नै मेदामखौ मोखांफ्रा गोसोम जाजोबसिगोन दै मोखांफ्रा ओरै गोसोम जाखागोन दैया सार होथारदों नै जोंना बोराया बाला जाजोब्बाय जाला गोबाबथारनो गोबाबथार गोबाब अ दे खोमसि नुयो ओरैबा उल्था जायो दे नै जोंहा बेरायगासिनो सानजों बोराय बुरि फटकबो लाखांबाय गेले गोदो उन्दैयाव गेलेनो मोनाखैमोन दासो गेलेनो मोनदों जोंनिखै इदि गैयाना दासो गेलेनो मोनदों गेले राजेन सार गेले नायलाय बोरै मोसादों मोनफैलायबाय गोलैगोन इये बिथिं फैलायबाय नै नै लोगोफोर जा मिन्थावना जोङो सासे सारखौहाय फटक लानो होदोंमोन ओमफ्राय नाथाय भिडिअसो लाखुमागासिनो आरो ओमफ्राय जोंहा फट' खेबदों होननानै बिदिनो थाबाय जा मिनिखाबाय ओमफ्राय उनावहाय जोंखौ थगायदों आरो इयो साराहाय लोगोफोर बियो मा बुस्थु मिथिबायना ओरै माबा दालायनानै दोननाय बायदि नुदों नाथाय नङा लोगोफोर साम' गोजा इयो साम'जोंनो गथा जानाय नै बोरै र' खोमसि नुवाखै नै साम' गोजा फिसा गोजा इसोरो देरबाथाय थाङो खोमा दैयावहाय नै गोजौआवबो साम' गोजा
ओइनै गाहायावबो जि दंखायो नै गेलेखांबाय रंजाखांबाय फटक लाखांबाय थांसै बाय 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 रावबो गैला नै थांसै लोगोफोर बेनोमोन ओरैनिया आयु आं गाखोनो हाया आथिङा नायदों नै लोगोफोर जोंहा मोनफैबाय दासो सागोरनिफ्राय फैनानै ओमफ्राय मेट्र' ट्रेनजों थांसै आरो टाउननिफ्राय र' आं सौथुगोन नायदै माबायदि गेवो दसेल' गेवो खारलायलायनांगौसै नै दरजायाथ' मेरला दं दसेल' गेवो अब्ला लोगोफोर जों थांबाय थानोसै दे मेट्र' ट्रेन गाखोनानै हर थौबाय नालाय लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै माखासे बेरायनायखौ नेक्स्ट ब्लगाव नुसिगोन लोगोफोर नोंथांमोना अननानै आं जेब्ला हगारो अब्ला नायलांबानो जाबाय अके बेयावनो दोनसै दे लोगोफोर बाय बाय